नोंथांमोननो नांगौ नामा बाङाय बेसेनाव सेकेन्ड हेन्ड मबाइल? जुदि नांगौब्ला 10% डिसकाउन्टजों बाङाय बेसेनावनो मोननो हागोन सेकेन्ड हेन्ड मबाइल। पुंखा मबाइल स्ट'रआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बे मोजां खाबुखौ। पुंखा मबाइल स्ट'रआव आइफनजों लोगोसे भिभ', अप्प', सामसुं, वानप्लास, रियेलमि, एमआई बायदि बायदि कम्पानिनि सेकेन्ड हेन्ड मबाइल हेन्डसेटखौ बाङाय बेसेनाव मोननो हागोन। क'क्राझार सहरनि डन बस्क' स्कुलनि उल्था फारसे साखाथियाव पुंखा मबाइल स्ट'र मुंनि बे गोदान मबाइल अपेन बक्स आरो सेकेन्ड हेन्ड मबाइल स्ट'रखौ बेखेवनाय जाबाय। क'क्राझार बाथारमारि गामिनि थागिबि लाइमोन अनसुला बसुमतारिया गोदानै फालांगि फोथाराव आगान होनानै क'क्राझार सुदेमफोरनि डन बस्क' स्कुलनि साखाथियाव गंसे सेकेन्ड हेन्ड मबाइल स्ट'रखौ बेखेवदों। नोंथांमोनहा जुदि बाङाय बेसेनाव आइफनजों लोगोसे गुबुन गुबुन कम्पानिनि सेकेन्ड हेन्ड मबाइलफोरखौ लांफैनो हागोन। मोजाङै मिन्थिनो थाखाय 8638583206 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नोंथांमोननिसिम आरो गासिबो भिउवार्स लोगो नोंथांमोननिसिम दिनै जोंहा क'क्राझार सुदिमपुरियाव जास्ट डन बस्क' स्कुलनि अपोजिटआव गोदानै फार्स्ट टाइमनि थाखाय पुंखा मबाइल स्ट'र नामै मोनसे मबाइल शप खुलिनाय जादों। बेवहाय मेनलि जोंना सेकेन्ड हेन्ड आइफन्सखौ डिल खालामनाय जागोन बा सेकेन्ड हेन्ड मबाइलखौ डिल खालामनाय जागोन आरो बेजों लोगोसे आरोबाव मा मा थाबावगोन? बेजों लोगोसे जोंना बेवहाय गासिबो रोखोमनि एन्ड्रइडखौ लानानै प्रिमियाम फन्स वानप्लास, सामसुं आरो आइफन बेफोर गासिबो सेकेन्ड हेन्ड बा अपेन बक्सआव मोननाय जागोन आरो बा गोदानबो मोननाय जागोन आरो जोंनि स्ट'राव। मिनिमाम दामा बेसेबांसोनिफ्राय स्टार्ट जानो? मिनिमाम दामसा जोंहा एन्ड्रइडफोरा 2000, 3000निफ्राय स्टार्टिं लानानै आप टु 1 लाख बिसिम थांगोन आरो आइफननि स्टार्टिं प्राइसआ सेकेन्ड हेन्डआव जोंहा 5000 बा 6000 बिनिफ्राय स्टार्टिं लानानै आप टु 1 लाख बा बेनि बारानिफ्राय थाहैगोन आरो मडेल नायै मडेल प्लास बिनि कन्डिसन बिनि दिनैनिफ्रायनो एभेलेबेल जासिगोन नामा? दिनैनिफ्रायनो एभेलेबेल जासिगोन। नोंथांमोना जोंनि शपआव भिजिट खालामनो हागोन दिनैनिफ्रायनो। अनलाइन डिलिभारि सिस्टेम दङ? औ, अनलाइन डिलिभारि सिस्टेमबो जागोन। जोंहा लासैनो हम डिलिभारि सिस्टेमबो खालामनो नागिरदों। नोंथांमोना होखानाय कन्टेक्ट नाम्बार बा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। अनलि सेकेन्ड हेन्ड ना गोदान मबाइल? गोदानबो मोनगोन, गोदानबो मोननाय जागोन आरो। सेकेन्ड हेन्ड मबाइलखौबो लाखिगोन नामा नोंथाङा? औ, बिनि सेकेन्ड हेन्ड मबाइलखौबो लाखिनाय जागोन, बिनि कन्डिसन बा बिनि मडेलफोरखौ नायनानै आरो। लकेसनखौ खनसे बुंबावगोन ना? लकेसना जादों जोंहा जास्ट ओरै डन बस्क' स्कुलनि जास्ट अपोजिटआव। बेयो जेनेबा सेकेन्ड हेन्ड बे वारेन्टिबो केपासिटि थागोन? वारेन्टिबो केपासिटि थागोन। जोंहा डाइरेक्ट 1 मान्थ वारेन्टि थानाय जागोन आरो डाइरेक्ट वारेन्टि नङा, डाइरेक्ट गेरेन्टि थागोन आरो। जुदि माबा इएमआइनि खाबुखौ जों दानो होथ'नो हानाय नङा, मानो होनबा जोंहा जास्ट अपेनिंसो नालाय, स्टार्टिंनि नालाय, बेनि थाखायनो लासैनो जागोन इएमआइनि अपसनाबो आरो। अलरेडि एभेलेबेल दङ स्टकआव दा? अलरेडि एभेलेबेल दङ जोंहा स्टकआव। नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन, जेखौ मोजां मोनो बेखौ बासिनानै लांनो हागोन आरो।